माहाजोनथारहाय नै बेसा लोगोफोर बेसा सासे फिसाला दङ आरो ना हिनजाव गैथ'आ सोरबाफोर फसायोबा फैनो हागोन नोंस्रानाव ओरैबायदि माहाजोनखा बिहामजो नागिरगासिनो दं मोनथ'वाखै बिखुनजोआबो बेनो हायलोलो बिखुनजो बायदि मोनबानो जागोन आरो ना बिसानो बिहामजोखौ एसे हायलोलो दे बेयाव बुंना हर जोंनि माइरं खांनाय आयौ माइरं हरग्राया मोसोंसो नायसोदोहाय गिनोसो ओंखारलायबाय आं आयौ हे मानसि मा बासिदो नोंलाय बेरायफुंजानि होरो होरो मेगन खिखो नायनो थाइ थाइ ए नों ए होननाय मेगनजों ए होननाय दे बासिदो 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 नै जाहा आलु बासिदो गिदिरनि गिदिर फिसानि फिसा फ्रायनि फ्राय मैगंनि मैगं बाथोननि बाथोन लाब्रानि लाब्रा गासिबो जाजाखायो आलुआ गिदिर गिदिरखौ बासिदों ओं गिदिर गिदिर गेसाव गैयिखौ ओमफ्राय नै बिथिंजाय फिसा फिसा ए मानसिया गिदिरखौनो हरबाय नै गिदिर गिदिरखौ इयावसो नांगौ न'आव गायनो हरदोंमोनहाय आलुखौ ओमफ्राय राननानै लाबोबाय बासिस्लाबनो मोनासै ओमफ्रायो न'आव बासिफैदों आरोना नै आलुआलाय बेखिनिल' नङा दंबावो बस्थासे लाबोग्रोबाय आरो जाग्रोनो आन्था न'हि मानसि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलआ नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै न'आव थानानैनो मोनसे फिसासा गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना गोदान भिडिअआनो जाहैबाय मोसौनो दै दौनो थांनाय ओमफ्राय बिनि अनगायैबो दाउनावहाय मोसौ दै दौखांना फैनानै आङो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों दाउनाव खोन्थानोसै आरोना जिखिजाया मोसौनो दै दौग्रोनानै फैनोसै ओमफ्राय जाहानि मोसौनि नामा सोमबा आरो बिबारिमोन ना आङो बै समावहाय एसे फिसा फिसा समावहाय भिडिअ बानायनानै देखायबाय थायोमोन नाथायबा बिसोरखौ देखायिया जा गोबाव मानि जाबाय एसे एसे देरलायलायबाय ओमफ्राय दिनै आङो सोमबा आरो बिबारिखौ एसे देखायफिनसै आरोना दै दौनो थांथ'नो ओमफ्रायो मायाबा बुंबाय दं बावगारस्राबाय आङो दाउनाव गोसोआव फैबा बुंसिगोन जिखिजाया दैखौ सरनानै लाखाबाय लांसै आरो आयौ जि गिलिरखा बाइखेरलांगोन नैबे गिदिरा मुथुनि ओमफ्राय बे फिसाया आंनि दोनसै न' बारा थिखांनो हायालाय बे आंनि आरोना नोंसो लानोसै मासे उनसुला नोंलाय आयौ उनसुला आदा उनसुला मुथु उनसुला आफा उनसुला आबौ उनसुला आमाइ उनसुला गासिबो आङो बाल्थिं फिसाखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय मालाय मुथुआ अननायानो बारा नालाय माथो खालामनो दे अनदोंबालाय अनबाय था आरो माथोखाय अननो गोसो जानायावनो अनखा ओमफ्रायो नै दायो थांगासिनो जाहानि गय बारि लोगोफोर फिथाइ थायथ'वाखै बियो दासो माबा जाहांदो मा होनोलाय बिदिखौ देरहांदो आरो एसे माबा मा होनो नै जाहानि सोमबाया जि गिदिर जाखाबाय सेंग्रा बैसो जाबाय ओमफ्राय बिबारिया बैथिंजाय दङ दायो टाइमा 2टा जाबाय लोगोफोर जाहा मोसौनो दैखौ 12टा बा 12टानि माहाय उनाव दौवोमोन आरो ओमफ्राय दा आङो हारसिंमोन नालाय ओमफ्राय हिमानसि बिमा थाबालाय हिमानसि बिमाजों आंजों लाबोयो ओमफ्राय बे हिमानसि बिमायाबो हिमानसिया ओइ गामियाव गेलेनो थांनायखाय हिमानसिखौ लानानै थांदों आरो ओमफ्राय आं हारसिंखाय ओइ आं थांथ'ला होननानै मुथुखौ नेबाय थाबाय ओमफ्राय 2टा जाबाय आरोना टाइमा नै जाहानि बिबारिया बिसिनि देरबाय बिबारि दे मोजां लों नोंखौसो मा होनो नोंखौ दिनैसो भिडिअआव नुफिनदो जि गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै बिबारि बिमाया है बे नङा दां माथो मुथु बिबारि बिमाया बिबारि बिमाया ओइसो है नै बिबारि बिमाया बे ओमफ्रायो ओइ बिबारि बिमानि बिमाखौ मा जायोमोनलाय आबै जायो न' इयो ओमफ्राय बे बिबारि बिमानि बिमा आबै आरो बिबारिनि ओमफ्राय नै सोमबाया र' सोमबा नै नोंसा र' इखौ मा होनगोमोनलाय इखौ मा जायोमोनलाय सोमबाया इखौ मा जागौमोनलाय इखौ बे मादै नै बे जाहा सोमबानि मादै ओमफ्रायो मालाय बिसोर सानदो बिमा फिसादो फिसा एखे ओमफ्राय आरो बिसाबो नै सानदो बिमा फिसा एखे आरो मोसौनो दैखौ दौखांबाय सोमबा बिमायाबो बिबारि बिमायाबो सोमबायाबो बिबारियाबो गासिबो लोंबाय नै
आग्लायबाय आरो खावसे ओमफ्राय बे आग्लायनाय गारना न'आव मोनफैबाय दसे जिरायबाय दसेयावनो जि मेंखायो ओमफ्राय नै आङो दहाय देखायगोन होननाया बेनोमोन माबाहाय लोगोफोर पार्सेलसो माबायदि पार्सेल नालाय जाखिंसिं ओमफ्राय एसे आं खेवनानै नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आरोना आंनाथ' पार्सेल मोनफायनो गोनां बिराद दङ ओमफ्राय बबे मोनसेया मोनफायदो बेखौबो मोनथिला जिखिजाया खेवनानै देखायनोसै माने महिलापारा इयाव लिरना गालांदों महिलापारा मुथुआ मालाय भिडिअ'आव नुजायानो आन्दोआवसो दङ मालाय नुजायैफोरखौ आं लिंखारबाय थाया मा दाय जालाबायगोन नङाबा न' लिंखारबाय थाबा माबा बैसागोनि सना मामा राम राम सना मालाहाय लोगोफोर टाइम पास मालाबा देलायनायफोराव नांगौ जायो नालाय बेनिखायनो एसे अर्डार खालामला बायदोंमोन भिडिअ बानायगासिनो जिरायलाय फायखाबाय नोङो फायखाबाय आयाव दानो खांगोन सामफ्राम तिरतिर फायथि नै आंहा गामिनि लोगो फैदो मानो खोबसोदो जोङो माबा माइरं खांनो नागिरदों माबानि दाखालि वमेन्स डेनि माबा जादोंमोन नालाय जोंनिथिंबो प्रग्राम बेहाबो गरसे गनायसो नायलाय मा मेगना गरसे गनाय जानोथाय ओमफ्राय बे वमेन्स डेनि प्रग्राम जानायावहाय जों गामिनिफ्रायबो माइरं खांनानै लांनो थिनदोंमोन ओमफ्राय दा जोङो खांनो सोलाबस्लाबासै नालाय न'खरसेनिफ्रायनो लांनाय जाबाय माइरंखौ ओमफ्राय दा जों सानदों खांथिंनानै होगोन आरोना न' मालाया बिदिमोनहाय लोगोफोर माहाय बोरैबा रेजेकसो मोनफायबाय गानना नायनोसै अब्लाबो मा खालामनो उपाय गैया बोथोरा गरम उसावबादाव नै बेबायदिमोन आरो नुदोंना मेगन गुनायखौ नुवा मेगनखौलाय नुवा मबाइलावलाय नुवालै मेगनखौ मबाइलाव नुवा खिन्थु खाथियाव नायबा नुगोन आरोना गलायलायनाय जानाय जागोन आरो मेगना गरसे गनाय जायोहाय अनजिमाया बुरै मानसिनिया अरिजिनेल मानसिनियाबो गखानाय मेगना खायसे मानिमोन माबानि निस'नि दामाबो बेसे थाइजि दाम खम आं दाम खमखौल' बानायनाय ओंखायनो नै आरो मोनसे दंबावो माहाय गाहाय खालामलाय बेखौ आखाइयाव बायदां जाबाय 174 प्लास्टिकआ सिख्रुब्रायासो माथो नै सिख्रुबबा जिकेर दंखायो मोजां मोनखायो बेखौ नंमारगौ सिख्रुब मोजां मोनो आरो नै आयौ बे मोजां मोनखायो नै खुलदो नै बेहाबो गनायसोदां बाराबा बियो मात्र खिराल'सो नै बियो बेसेबां 180 गोजोनखा नै 176 खिराल' अनलि 180 मोन आरो बेनोमोन आरोना दहाय आं देखायगोन होननाया ओमफ्राय नै मोनसे बुस्थु आरोबाव बे बुस्थु माबानि होनदोंलाय आरो नङाहाय मा बेयो माबा न'आव दोनखाबाय थायोमोन ओमफ्राय आङो बेयावनो जानो होननानै लाबोखाबाय बेयो माबासो काजु बादामखौ खनसेयावनो बिराद बुरजा जायाथ' नोंनिया थिगखौनो बुंदों जायाला ओंखाम जानोसै जाबाय ओमफ्राय दानि भिडिअ'खौ बेखिनियानो जाबाय ओमफ्राय दा जोङो माइरं खांथिंनो थांसै नालाय जों सानदों ओमफ्राय दा मोनाबा हराथ' आरो मोनाफ्राव माइरं हरनो हामखाया ओमफ्राय दा जों सानैजों माइरं खांनायखौबो एसे भिडिअ लालांसै आरोना आङो नै जोंना आंनि मिस इण्डियायावसो आलायबाय मनाखौ ओमफ्रायो थांबाय थानोसै आरोना मनायाथ' बेयाव थोनाय नङा दा बैयावहाय गांसे लाबोगोन सबना लामाखौ थांथ'दो नों गारिखौयावनो गालांगोन
नैहाय जाहोननि दाखालिनि हलि गेलेनाया दाबो खाराखै आइ सपना जानबा नै बैग्रि गोथाव नंगौना नङा आयु जि गिदिर नै देग्लाय बोसोराव थाइसेबो बैग्रि जायाखै आं दिनैनो फार्स्ट टाइम एफा गिदिर थाइनै लानाय जोंना माइरं खांनाया दिनैजों फ्रामले बेस्राजों खैखर जाखोथाय न'बा 6 खरसो जाबायदां ओमफ्राय न'3आव मोनबोआसै आरो मानसि गैयामोन ओमफ्राय बेसानाव दंना गैयाथाय हिमानसि नों बेयावसो दंफायो बेसानाव समायना रमायना बिबार दंसोयो बिबार माने फुल फुलनो बिबार माने बिलाइ ओमफ्राय मा नाम मिन्थियाहाय आङो जिखिजाया देखायबाय आरो एसे मोजां नुनायखाय हेमानसि गिखांलायबाय मा गेलदो सोरनि बेलेग नुखार हा हिमानसिनो बायनाय उथिलाय नायनो बासिं निरमा होननाय मोजां नुदो बिउटिफुल दे गिदिं खेबसे गिदिंलाय दे गिदिङा बेलेग नुलायलायदो इदि गानथारा नायो भिडिअ लादों आफा नोंखौ भिडिअ लादों आं भिडिअ लादों निलाय मबाइलाव नुगासिनो नोंखौ बिदि बोसोर दिमोन जादों केरासिन फुनना ला मान गायो माहाय न'निसो रनजित माइरं जोसा गलायनाय मिसाय सबाबायनि अननायखौनो बियो फोरो आंनि गयखौ लांस्राबाय निद्राया हा आलु फ्राय है जादो नांला खान्दा नङा खान्दा दां जादो नै गय जालांनोसै जाहा 8 नखर जाबाय नै जोंनि माइरं खांनाय आयौ माइरं हरग्राया मोजांसिन नायसोदोहाय गिनोसो ओंखारलायबाय आं आयौ हरनो बादोंमोनदां हाय मोजांसिन नायसोदो बैसागोआवबो न जाहा बैसागोआव रेडि दंना गैया मिनिदोसो हो नोंनिया मा नाममोनलाय थां नोंसा माखौ फोजानालाय थां खाथियाव बुंहै थां माइरं लांफैदो होननानै बुं माइरं लांफैदो मा मैगं जानाय मा मैगं जानाय दालि आलु र हाथायखौ नायनो आयौ गुंग्राय गदो नाहा गगा मोनदो रब्रा खाथियाव था हान गय बारिनि गयस्रि ओइ गय बारिनि गयस्रि दंना गैया साल्ला भिडिअसो लाबोखादों नोंस्रा मा खालामदो थेमा नायनाय बायदि नुहुरदों आङो थेमा नायजादो दां लाखादो आङो साल्ला मा हानदों सोमफ्रोम सोमफ्रोम आं गिदिर नुहुरनाय सोमफ्रोम गोथाव नामा सोमफ्रोमा थाइसे जालांसै दे सपना नो हमथलाय सपना सिरि जाहाबो आं हानना लागोन माइरंआलाय दे सपना बुरजाहैनो लाखा रश्मि खाम जाबाय रश्मि खाम जाबाय मा मैगं नै माहाजोन खेरपिन लोगो मोनदो जोङो माइरं हरनो हायि माहाजोन खेरपिन लोगो मोनदो खेरपिन आरोना मानसिया बिराद नुनायाव खेरपिन नङा साइज नैबे सानाव औवानि बानायनाय ओरैबायदि मोजां सियार दङ आरोना बेयाव जबाथाय ओरैबायदि सान्ति मोनो आं दसे जिरायखांबाय बेसा बेवाइफोरा बानायो बेस्रानि मालिका आदासो जायो आदाया बेवाइफोर नङा होमबा बेवाइ होननानै लिंस्राय आङो आदासो लिङो नै फिसा जाबाय एकदम गुफुर गावदांदां नै आं सोमफ्रोम थाइसेखौनो दासिमबो जाखाङाखै जोंना सासे लोगोआ सोमफ्रोम थाइसे जाखांनानै गय जाबावबायसो खिन्थु आं दाबो जाखाङाखै आरो ओइ
आयौ मा खालामदो हो नै दियाया समायनानि फिसाजोआ गोजौ खोथारबाय माथो बे न'जोंनो समान जासिगोन माथो न'खौबो खोबावगोन अ ओइ सिङाथ' गोजौखासो न' बे बारदा खोनांगोन आरो समायना गैया दिया मासे हा गेलेलै नोंलाय ओइ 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 मोजां गेलेनो मोजां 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 नंगौना नङा बा नै समायनाया नै समायनाया माइरं हरबाय जोंनो दानियाबा हा ज'नो बेलाय बाजे ज'आलै बायनायसो नामासो नाया ओइयो फुख्रियाव सारनाया नै बे जावनायखौनो हरखादों मानो बिबारा जि मोजां जाहाना बारस्राया बियो देरस्रायाखै आयौ नै बिबारा अयथासार मोजां आंबो गायनानै दोनदोंमोन इदिखौ जाहा माबा बायना लाबोनायमोन ओमफ्राय बारस्रायाखै जाहानिया टाबाव गायनायखायसो बाराखै नामाथाय मानि सोर थानायखाय सोर थानो जाहालाय सोर दङ आयौ सिख्लाफोरबो गैया माबो गैया आयौ उसुमिया बहा थांदो ए मा खालामदो सिङाव थानाय नुराखै जोङो माइरं खांदो आबोबनि दाख्लै आबोबनि मिटिंनिया मालायनाव लांना होयो फानलुआ बायनाय ना न'नि इयो बायनाय ना न'नि बायना लाबोदो ए ओं बायनानै फोरानदों आरो जोंहाबोसो बायनासो फोराननांगोन गैयानो माहाजोनथारहाय नै बेसा लोगोफोर बेसा सासे फिसाला दङ आरो ना हिनजाव गैथ'आ सोरबाफोर फसायोबा फैनो हागोन नोंस्रानाव ओरैबायदि माहाजोनखा बिहामजो नागिरगासिनो दं मोनथ'वाखै न' मौसुमि फरायदोसो दं मालाय फरायदो नैहाय सिङावबो टाइल्स गोजा मालाय एकदम माहाजोन खिन्थु रावबो गैया नै रावबो गैया हस्सा बेसा बिहामजो नागिरमारदो लोगोफोर सोरबाफोर फसायदोबा फैनो हागोन थाय जानाया गैया माराम जाजोब्बाय सिङाव नै बिखुनजोआबो बेनो हायलोलो बिखुनजो बायदि मोनबानो जागोन आरो ना बिसानो बिहामजोखौ एसे हायलोलो दे बेयाव बुंना हर दे बुंना हरलाय है बिहामजो नांगौमोन होनना बुंना हर मा मैगं जानो नाजों माजों मानामुनि भाजा माबा मानामुनिखौ दा बायदियाव बारा मोनलादां माथो मानामुनिया जानाय मोनलाय आबौ नोंसा दे खिथा आबौ मा नाङा मैगं खिथानोनो नाङानो नों बेखौनो माबा खिथाहैगोन खिथादो दादि मोनो दादि ओमफ्राय बाजारनिफ्राय अमा बेदर लायनायमोन आयौ मालायसो गोथाव माबायालाय लिजाया हा जुस लाबोदों आंथ' गायना होनोसै हा ओइ देबिया मानो दानजोबखो मा होनदो साफासो नुयो आंना एकदम साफासो नुखायो मा बिलाइ गलाप गायनो लाबाय गायनो लादो जागोना जायाना जायोलै जायो गलाबा थांखायो हा माइरं खांदो माबानि आबोबनि मिटिंनि दाखालिनो जाबाय मिटिङाथ' ओमफ्रायो मिटिङाव खांनानै हैनो हायासैना सम सोलाबिनि ओमफ्राय दावहा लाइनखौ लांथ'बाय आरो ओमफ्राय दा इसोरानो खांना होनांसिगौ नैहाय मालाय माहाजोनथार बेस्रा मा होनोमोनलाय RCC ना RCC होनोमोनदां इदि न'खौ ओइ निबन ओइ न'आ मासे गिदिर जाखो नोंसाना मा संदो आबैयालाय ओमफ्रायलाय मा नों नेबाय थादो ओमफ्राय इखौ
नै सनालि बानायगासिनो नामा बानायखादों बानायखानांगौ हरदो जगसेल'सो लांदो नामा ओंहाय मा मैगं जाखो मा मैगं जाखो माबासोमोन जोगोनार अमा गोथाव गोथावथार मालाय नैहाय माइरं खांग्राफोरा मेंगुजोब्बाय ओमफ्राय लामायाबोथ' अयथासार हाद्रि गारि खारनाय मानाय आंथ' बेबायदि हाद्रियाव बारा मा होनो गन्थंफोरा माबानो हाथारा सहायनो नंमारगौ आंनाबो आलुदो सें सेंनो ओरैनोबा गगा मोनखादों ओमफ्राय नै बेबायदि फांथेनानै लाबाय र' जोबथारसिगोनबो आरो न'खरथाम दाउनावहाय देखायनोसै बेसे मोनखो सानैजोंनो एकदम गामि गुरबाय दिनै बेसारा माबा बेसा माइबो गायदो नालाय बेसा माइसो नेरायबाय थादोंमोननो ओमफ्रायो लिंहरथारबाय जोङो हनै दुब्लियाबो बै खाथियावनो नालाय लिंहरबाय ओमफ्राय दा माइरंआबो जावनायबो गैबावासोमोन आरोना बेसारा जावब्रबलायनानै हरथारनोसै नै जोंनो अनबाय आरोना जोंखौ दे साफा जावनानै हरखा बारा गोरा गोरा रायलायनाङाहाय भिडिअ लाखादों आङो आयौ रां खोन्थारहाय होनजागोनबो मिथिखासो माइरं हरग्राया रां खोन्थार होनजागोनबो रेडिमा नोंसायालाय नोंसाया माने थ' केक जाहैनि नोंनि बार्थडेनि थ' थांफानोबा सुन्दुरि नै सुन्दुरिया मालानिफ्राय माइरं गैया होनजाखानायालाय हाय आयो निलगोन लेथ्राथार जि मेंगुलायबाय जोङो आइ पियम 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 आइ पियम होरो होरो पियमखौ होरो होरो मामियालाय मामिया होरो मामिया आइदि आट बेखायनोथ' आठखौ 8 होनो ए 8खौ 8 होनोनो नै जोङो जोबथारनायाव बिराद माहाजोननि न'खराव मोनफैबाय आरोना बिस्रानावनो लास्ट खांनाय दैमु इथि ओंखारबा माहाजोननि न'खराव मोनफैबायहाय हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे हरे ओइखौ फरायदों आङो मन्दिरनिखौ थुदोना थुयाखै थुदों हारदोना गोजा ओं मोजांला जोंना माइरं खांनाया जोब्बाय नै बिस्रानावनो लास्ट एसेनोसै ओमफ्राय दा जोङो गयबो लाखादों नालाय गय जानानै थांसै आरोना फागला नै बुरजाफोर जाबाय मोनबावबाय जोङो नै जोंनि माइरं खांनाया सान हाबलाय लायनोसै आरोना जि मोजां नुखादो सानखौ गोजानो नै आयौ फथा बायदिसो नुबाय आरो नै बे माहाजोन न'खर लाहानिफ्रायनो लांथ'नायमोननो दाखालि माइरंखौ बेसर जावग्राफोरा आयदै 48 बा 49 जागोन आरो आं गाखोनो हागोन दे नोङो दे बोरा ओमफ्राय आंखौ देखायदो इलाय जाबायफोरा 50 मालाय बियाजों मोदोम जासिगोन हा 57 नङाले 50 700